खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। गोनां आरो ओरै बोखोना गान दुस्थ'आ बिमा नागिरना गाबगासिनो। जि साफा गेलेगासिनो हारसिंनो खोनानाय गथ'आ बिब'मोना स्कुलाव थांबाय नालाय हारसिंनो गन लानानै बिदिनो गेलेबाय थाबाय आरो हारसिंनो। बिमायाथ' अबाव थांखो मिथिला, गेलेगासिनो हारसिंनो। जि आंखौ फिथा खालामनो ब्रा ब्रा लेंना लायबाय, आखाइयाव हमना बोनानै दसे गेलेबायसो आरामनो। जि फाल्थु फाव देखायनायफोराबो। हाय होनलायो आरोना। नै इयो जोसा आरोना जोंहानि, ओरैनो दब्लायसेबो नङा खावसेल' गायदों ओरैनो जानो आन्था होननानै। थेवबो आं जानो मोजां मोनो आरोना जोसाखौ, मोनामनाय मोनसोयो। बाबाया दा खावसे जाबना दोननायदो जोसा खिनिखौ स्रानो, ओंखायनो नांदेरला जोब्बाथ' माबागोन नालाय, ओंखायनो बाबाया जाबना दोननायदो आरो स्रानो। नै जि रग' रग'खा मोनसे गुग्ला गैया, जि साफा रग' रग'थार। जों आइया दा जोसा खिनिखौ ओरैनो बुनानै दिहुननो नागिरबाय आरोना, ट्रेक्टरजों नाया नांदेरजोबगोन होननानै। बेखौनो माया बुगासिनो, सियार फिसा खान्दा दाला लायना जलायना आरामसे बुगासिनो आरो। फुजा होनो नांग्रोगौ नालाय जोसाखौ, ओंखायनो आइया बुनानै दिहुननो नागिरबाय आरो। जि साफा गखादो गनायाबो, बुनाय लोगो लोगोनो सान्दुं गोसाखाय रानना थाखानायखाय माबादो खोमा, गादो खोमा आरामनो। ट्रेक्टरजों होबा नांदेरगोन होननानै होआखै आरो, होआ होननानै बिदिनो बुबाय। नै लोगोफोर, जोंहाना बिबारा जि साफा बारना दं, गलाबा फिसा फिसा गिदिर गिदिर, ओइ फिसाया स्रा गिदिरा स्रा बारना दं आरो जि साफा। आइया बुगासिनो दायो, जि खस्थ' बुनानै दिहुनसिगोन आइया। दब्लायसेबो नङा आरोना, खावसेल', खावसे जोसा खावसे माइब्रा। जोसाखौ हायाखैनो, मोनथ'वाखैनो, एसे नांबावगोन आरो। जोंहा माइनाव लायाखैना, माइनाव लायैखायनो हाथ'वाखै। जों आइया इखौ बुयै बुयैनो गासिखौबो दिहुनजोबसिगोन आरोना। फुजा होनोबो नांथारगौ नालाय, ओंखायनो बहनग्रोबाय आइया बुनानै आखाइजों। जिखुनु आइया बख'गासिनो आरोना, बुयै बुयैनो माइखौ। फोरसा फोरसि जाजोब्बाय, थेवबो माथो खालामनो आरोना, बिदिनो आखाइजोंनो दिहुनबाय। नै लोगोफोर, जाना माइया इखिनियानो, बिगाथामल' एबार बिगाथामल' गायदो। ओमफ्राय बिगाथामबाबो टटेल बिगाथाम गायदो, गायबाबो खावसे जोसा खावसे माइब्रा गायदो। माइब्राखौ फिथा जानो आन्था गायबाय आरो। बिगाथामल'। बेखिनिया जोसामोन आरोना, खामसालियाव दोनथ'दोंमोन नांदेरजोबगोन होननानै। ससे माइब्रा ससे जोसा, माइब्राखौ लाबोथ'वाखैनो लाबोनाया। बाबाया नांदेरजोबगोन होननानै इखौ एक्सट्रा नेट बनानै खोबना दोननो आरो। हांसो दंना, हांसोआ जाजोबगोन होननानै बाबाया खोबना दोनबाय। जि रग' रग'नो जोसाया जाना, फिसा फिसानो। आंथ' मोजां मोना जोसा जानो। जोंहा बाबाया हाथायाव थांदोंमोन, मा मा लाबोखोबा जोंहा बाबाया नायनो र', टमेट', अलकबि, आलु लाबोबाय आरोना। जोंहा बाबाया सिंग्रा हाथायाव थांदोंमोन अमा फाननो, ओमफ्राय बेखौनो लाबोफाबाय हाथाय खालामखानानै। नै नाबो लाबोबाय, ना पंकसनो। बायगनजों संनोसै, टमेट'जों, बायगनबो गोजा नाबो गोजा। जोंना टमेट'बो होनो, बायगनबो होनो, बिदिनो नामानो मोनब्रै मोनबायना, जायखिजाया होनो आरोना। नै आं जाना लाग्रोनोसै दा ओंखामखौ, नाखौ एवबाय, टमेट'आवबो होदो, आं टमेट'निखौ जाया।